आंनि देहाखौ लानानै आङो बिराद मेंनाय मोनबाय। हेल' लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। बेबायदिनो हस्टेलाव जेरै थायो बेबायदिनो फैनाय जाबाय केमेरानि सिगाङावबो। दा लोगोफोर, आं नोंथांमोनजोंहाय बेबायदिनो आंनि बागै फोरमायनो शेयार खालामनो सानदों आरो जाहाथे आंनि गोसोआ एसे रेजें जायो। मानो रेजें जायो होनोब्ला एसे माबा मोनसे शेयार खालामबा एसे गोजोननाय मोनो, लोगोसे भिडिअ खालामनानै गोजोननाय मोनो नालाय, बेनिखायनो आङो भिडिअ खालामनाय जाबाय। दा लोगोफोर, नोंथांमोना नै नुदों जानांगौ आंनि महरा माबायदि जानानै दङ। बुंनायथ' होनाय नङा, बेखौ बुनाय प्लास सिथर ब्रेव। दा बेखौ लानानैनो आंनि देहाखौ लानानै आङो बिराद मेंनाय मोनबाय। आंनि बे साइड इफेक्ट जानाय मुलि जानायाव आंहा एसेबां प्रब्लेम गैला। मुलि जानायखौ आङो बिदिनो जेबो सानासै आङो मुलि जानायखौ। नाथाय जि साइड इफेक्ट जागासिनो आंनाव, जि बे मोखाङा माने एसे बुनाय आरोना, फुंनायबो नङा बे बारा बुनाय बायदि, बे बुनायाबो बारा जेबो नंला। बे सिथरा माने आंखौहाय टेनसन होदों आरो माने बे सिथरनिफ्राय आङो दा मेंबाय। एफा मास मोनथाम बारबाय बे सिथरजों भुगिनाया आरो मोनसे बिश्वासाव फैबाय थादोंमोन हामगोन होननानै, जे मुलिनि दसा खम जायोब्ला हामगोन होननानै मोनसे मिजिं लानानै फैबाय थादोंमोन। नाथाय बे मुलिनि दसा मोनसे लेभेलाव खमायनानै दा मोनसे लेभेल आरो खमायबावसिगोन। बे मोनसे लेभेल खमायनायावनो सिथरा खमायनांगौमोन, नाथाय खमायाखै। ओमफ्राय दा मोनसे लेभेल आरो खमायबावसिगोन मुलिनि पावारा आरो। ओमफ्राय बेखौ फोथायनानै आङो दंबोगासिनो दंमोन, मोनसे बिश्वासाव दंबोगासिनो दंमोन हामगोन होननानै। नाथाय दाबो हामाखै आरोना। मोनसेबो मेडिसिनानो खाथिया। साननै मोजां जायो, साननैजों आरो गोदान बेरफिनो। दा बेखौ लानानैनो आङो बिराद मेंनाय मोनबाय, माने आनकमफर्टेबोल फिल खालामो। सिगांबो आनकमफर्टेबोल फिलखौनो खालामोमोन, नाथाय जेबो नङा दे होननानै एक्सेप्ट खालामनानै माने मिनि खुसिनो थायोमोन आरो। ओमफ्राय दाबो जेबो मोना, नाथाय बिराद ल' कनफिडेन्ट एन्ड ल' फिलिं बेबायदि जालांबाय। माने जेरावबो गोसो गैयै बेबायदि जानानै दङ आरो आङो बे साननैसोआ मा होननांगौ, जेरावबो थांनो गोसो जायै, क्लासाव थांनो गोसो जायै, बिदिनो मानसिफोरजों फेस टु फेस आइ कन्टेक्ट बेबायदिनो रायलायनो हायै, बेबायदि फिल खालामगासिनो आरोना आंखौनो। माने नै सिथरानो नायजाया। मानसिफ्रा जेनेबा आंखौहाय नुबा मा सानगोन मा मागोन, माने बेबायदि आरोना। ओमफ्राय दा थेवब्लाबो आंथ' गोबाव जाबायमोन स्किननि डक्टरजों नायजायैया, ओमफ्राय हामखायाखैबोमोन नालाय। ओमफ्राय दा फिन आरो कर्सखौबो जेनेबा मुलि जोब्बाय नालाय, ओमफ्राय मानसिफोर बुंनाय आलदा मुलिखौ आङो फुनबाय थाबाय। ओमफ्राय रावनिबो बुंनायफोरा खाथिया, मालाय बिसिना खाथियो, ओमफ्राय आंनियाव खाथिया बेबायदि आरो। ओमफ्राय दा थेवब्लाबो आङो जाय स्किन डक्टरनो देखायदोंमोन बे डक्टरनोनो देखायफिनदों। ओमफ्राय दा मुलिखौहाय बेखौनो हरदों, ओमफ्राय मोनसे गोदान हरबावदों आरो। ओमफ्राय दा बेखौहाय बिश्वास खालामनानै 20 दिनाव फुनथ'बावनोसै, मा रिजाल्ट फैयो। आं माने बिराद मा बुंगोन बेखौहाय, क्लासावबो साननै जाबाय आङो थाङैया। सानसेयाथ' ओरैनो प्रग्रामाव थांनानैसो जाबाय बेयो। ओमफ्राय दिनै थाङाखै आङो। ओमफ्राय लोगोफोर, आंना दा मुलियाबो जोबनानै दङ, ओमफ्राय जोबसिगोन नालाय, बेनिखायनो आङो एडभान्स बिहरखाबाय, साननैसोल' थांसिगोन। ओमफ्राय मुलियाथ' माबायावसो गुवाहाटियावसो मोनो, ओमफ्रायो हम डेलिभारि जायो आरो। ओमफ्राय आङो अर्डार खालामबाय, ओमफ्राय सफैबायबो मुलिया। ओमफ्राय नोंथांमोननो
आनबक्सिं खालामनानै खोन्थानोसै आरो मानसिफोरा आनबक्सिं माबाबाय थायोना भिडिअ लाबोयो ओमफ्राय आंबो दिनै आंनि मुलिखौनो आनबक्सिं खालामनोसै आरोना बे मुलियाव ओमफ्रायो मास मोनसेनि बिहरदों आङो बेवहाय मास मोनसेनि माने बै आसलि किडनि मुलियाल' मास मोनसेनि आरो ओमफ्राय बाखिया मास मोनसेनि नंद्राया बेयावनो थांलायबाय माबा 5,570 थांबाय बेयावनो माने आं दा माबासिम बिहरदों आंना अक्ट'बरावहाय चेकआप दं नालाय ओमफ्राय अक्ट'बरसिम थांनाय मुलि बिहरबाय आरो बोरैबा जुदि मुलिखौथ' बेयाव मोनखाया किडनिनि मुलिसो नालाय बेयाव मोनखायानो क'क्राझाराव मोनखाया ओमफ्रायो माबाबाय आरो बोरैबा हम डेलिभारि जानायखायसो नङाबा थांलाय फैलाय जारला जासिगौमोन आरो मारै पेकिं खालामनानै हरदों आयौ नैबे केलसियामनि मुलिखौनो हरजोबासै नामा हरदों नै मुलिया आसलि मुलिया बेनो फैसा जाख्ल'यो बियो बुरजाबो नांगौ फैसा जाख्ल'ग्राया बेनो ओमफ्राय बाखि बेफोरथ' खम लायो बेफोरो नैबे अमनाकटिल NMG नै बियो माबा ब्लाड प्रेसारनि बियो मोनब्रै अक्ट'बरसिम थांनाय ब्लाड प्रेसारनि बे केलसियाम बियो अमनाकटिल नै बिसोर मोननैया किडनिनि आरोना बिसोर मोननैया किडनिनि जाहैबाय ओमफ्रायो नैबे केलसियामखौबो जाफानांगौ माने बे मुलिखौ जायोबा केलसियामा रानो माने खमायो ओमफ्राय ब्लाड प्रेसाराबो थिग थाबाय थानांगौ ब्लाड प्रेसारनिबो मुलि जाफानांगौ आरो बे अमनाकटिल मुलिखौ जाबा गेस जायो गेसनिबो मुलि जाफानांगौ साइड इफेक्टआनो एफा बुरजा नङाबाथ' ओरैनो आसलि मुलिया नैबे मोननैखौल' जानांगौ नाथाय साइड इफेक्ट्सनि थाखाय माखासे मुलि जाफानांगौ जायो नङाबा बे मोननैखौ जाबानो जाबायमोन आरो दा मोननै मोनथाम जानांगौ बेबा मा लायगोन बे मेडिसिननि आरोना मेडिसिन बे फार्मासिनि माबा डिटेल्स आरो सिगाङावनो खोन्थाखाबाय आङो बे मुलिया बे पेकेटसेयावहाय 10टा थायो बे मुलिया ओमफ्रायो सानबाल' जाजायो बेखौ सानसेयाव थरनै खरै जानांगौ आरो ओमफ्राय नै बेखौ 10टाल' बिहरदों आङो माने माखासे दंखायो ओमफ्रायो बे अक्ट'बरावहाय माबायाव थांनांगौ नालाय चेकआपआव थांनांगौ नालाय बेनिखायनो अक्ट'बरसिमल' आङो चेकआपआव थांजासिमल' बेखौ बिहरबाय आरो दा चेकआपआव थांजासिम नांथ'नाय नंला मुलिखौहाय बिहरनो ओमफ्राय बे जाबाय किडनिनि जाबाय बेयो ओमफ्राय दहाय लाबोदों माखासे स्किननि नै स्किन यारनियाव फेस वास दंमोन
बेफोर जाबाय स्किननि थाखाय फोननायल' दे स्किननि थाखाय जानायनि हराखै मानोना आङो डक्टरजोंहाय रायज्लायखादों नालाय स्किन डक्टरा माने जानायनि हरखायाखै मुलि जागासिनो नालाय बेफोरो स्किननि फोननाय बेफोरनो आरो थांलायबाय बेयावबो 4,000 5,000 रुममेट फैदों र' थाला माबा मा होनोमोनलाय र' दे आगै माने आं लाजियोना ओमफ्रायो दर मारिथेनानै भिडिअ खालामदों आरो आङो होमबा दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय